हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव लानानै फैनाय जादों मोनबा गाहाय मिथिनो गोनां आरो बे खौरांफोरनि गेजेराव दङ जुलाइ दान हाबनाय लोगो एलपिजि गेसनि बेसेना 25.5 राङै बांदों। सरकारि रेशन रानग्रा गलाफोरनि सायाव आसाम सरकारनि गेदेर थिरांथा। नोंथांनि ओनसोलाव नोंथाङाबो खुलिनो हागोन लाइजामख' थामहिनबा पस्ट अफिस। BTR आव बिल्डिं आरो गोदान दाथायखौ जौगाखांहोनो थाखाय IIFCL जों BTR सरकारा सावरायदों। दिनैनिफ्राय मिरु सरकारा 10% खमायनानै होदों थाव गुबै आरो रिफाइननि बेसेन। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। दिनै जुलाइ दाननि गिबि सानाव एलपि गेस सिलिन्डारनि बेसेना 25.12 रां। पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि उनाव दिनै एलपिजि सिलिन्डारनि बेसेना बांदों। सरकारि कम्पानिफ्रा नखराव बाहायनाय संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ दिनै 25.12 राङै बांहोदों। फारसेथिं फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनाबो 84 राङै बांदों। बे बेसेना बांनायनि उनाव राजथावनि दिल्लीयाव 14.2 किल'ग्राम गंसे सिलिन्डारनि बेसेना 843 राङै जाहैदों। बेनि अनगाबो कलकातायाव 861 रां, मुम्बाइआव 838.5 रां आरो चेन्नाइआव 850 रांसिम जाहैदों। फारसेथिंजाय 15 किल'ग्राम गंसे सिलिन्डारनि बेसेना 84 रां बांनायाव दिल्लीयाव बेनि बेसेना 1550 रां, कलकातायाव 1651.5 रां, मुम्बाइआव 1507 रां आरो चेन्नाइआव 1687.5 रां जाहैदों। सरकारि रेशन रानग्रा एजेन्सि गलाफोरनि सायाव आसाम सरकारनि गेदेर थिरांथा। रायजोनि सरकारि रेशन रानग्रा एजेन्सि गला, जायखौ कन्टेलनि गला बुङो, बेनि सायाव रायजो सरकारनि केबिनेटआव लानाय मोनसे गिदिर थिरांथा। साफ्रोम गलादारनो सिगाङाव माइरं राननायनि मुङाव मोनफ्रोम कुइन्टेलाव 100 रां 10 फैसाहै सरकारथिंजायनिफ्राय होनाय जादोंमोन आरो दा बेनि सोलायै 143 राङै होनाय जासिगोन। बेनि गुबै जाहोनानो जाबाय जाहाथे बै गलादारा सिगाङाव सोरनोबा खम आरो सोरनोबा बारा हिसाबाव माइरं एबा केरासिन रानदोंमोनब्ला नाथाय दा बयनोबो समान रोखोमै माइरं एबा सरकारनि जि बेसाद बेखौ समान बिबाङाव राननो थाखाय खावलायदों, नङाब्ला सरकारा आयेननि राहा लानाय जागोन होन्नाबो फोरमायदों। BTR आव बिल्डिं आरो इनफ्रास्ट्राक्चारखौ जौगाखांहोनो IIFCL जों BTR सरकारा सावरायदों। गोदान दिल्लीयाव इन्डिया इनफ्रास्ट्राक्चार फाइनेन्स कम्पानि लिमिटेड थामहिनबा IIFCL नि गाहाय मेनेजिं डाइरेक्टर PR जयशंकर आरो डेपुटि मेनेजिं डाइरेक्टर बिथांमोनजों BTR ओनसोलाव बिल्डिं आरो दाथाय जौगाखांहोनांगौनि बागै सावरायदों। BTR हालामाव गाहायै फरायसालि, दावबायारि, गुनगोनां खामानि जौगाखांहोनाय, देहा फाहामनाय बायदिनि सायाव IIFCL आ खामानि मावगोन। फैबाय थानाय 4 बोसोरनि गेजेराव BTR हालामखौ जौगाखांहोनो थाखाय बेयो जादों BTR सरकारनि नाजानाय। नोंथांनि ओनसोलाव नोंथाङाबो खुलिनो हागोन लाइजामख' एबा पस्ट अफिस। नोंथांनि ओनसोलाव नोंथाङाबो खुलिनो हागोन लाइजामख'। खालि 5,000 रां खरसा खालामनानै लाइजामख'जों खालामनानै ला सुक्ति। बेनि थाखाय सरकारा साफ्रोम गोसो गोनां खामानि गैयै लाइमोन बिथांमोनखौ पस्ट अफिसनि फ्रेन्चाइजि खुलिनानै रां खामायनो थाखाय हादराव दासिम 1.55 लाख लाइजामख'नि मावख' दङ। बेनि उनावबो दासिम माखासे ओनसोलाव लाइजामख'नि सुबिदा गैया। बै बिथिंखौ नायनानै सरकारा पस्ट अफिसनि फ्रेन्चाइजि खुलिनो थाखाय बेयाव मोननै रोखोमनि फ्रेन्चाइजि नोंथांमोना लानो हागोन। मोनसेया पस्ट अफिस आउटलेट आरो गुबुन मोनसेया डाक एजेन्ट फ्रेन्चाइजि। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ खमैबो 18 निफ्राय बांसिन जानो नांगोन आरो सोलोंथाइ हिसाबै नोंथांमोना खालि 8 पास जानो नांगोन। बेनि थाखाय नोंथांमोना इन्डिया पोस्ट अफिसनि जिथु अफिसियेल वेबसाइट बेयाव थांनानै नोंथांमोना गोरलैयैनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दिनैनिफ्राय मिरु सरकारा 10% खमायनानै होदों थाव गुबै आरो रिफाइननि बेसेन। खालि थाव गुबै आरो रिफाइनावल' नङा, पेट्रल आरो डिजेलआ नों आं साधारन सुबुंखौ जोबोरै जार्लायाव खोख्लैदों। थांनाय बोसोर मोनसेयाव थाव गुबै आरो रिफाइननि बेसेना बांनायनिफ्राय बांबाय थाबोबाय। मोजां कम्पानिनि थाव गुबै आरो रिफाइननि बेसेना मोनफ्रोम लिटाराव 200 सिम सहैबायमोन। बेबायदिनो साधारन कम्पानिफोरनि बेसेनाबो थांदोंमोन 170 निफ्राय 180 सिम। बैफोर जेंनानि गेजेरावनो दिनै मिरु सरकारा बैफोर थावनि बेसेनखौ खमायनायनि इंगित होदों आरो मोनफ्रोम लिटार थावनि बेसेना 10% खमायनो हागौ होननानै मिथियो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।